ए बेनिफ्राय दालाय बेयावनो दं बेनिफ्राय दालाय बेबियालाय माबायदिथो खबरालाय अ ए देनाय दाहाय बेलासि थांगोन दे आं दे उफ मा जालाबायो मानसिफोराबो मा बेमार हरबाय थायोलै इसोरफोराबो मानसिफोरनोलाय मा जाखो सोरबा मायबा जादों नामा औलै बेमार जादों सोर मा बेमार जादों ओइ दाखालि बायदि बार्थडे दङ होननानै बुंनाया बार्थडेआव मायबा मायबि जादों होननाया बै बेनि हिन्जावा टिबि बेमार जादोंनो ए बेनिफ्राय जेनेबा दाथ' गावआ जेनेबा गथ' जोनोम होनो गोनांमोन नालाय जेनेबा गथ' जोनोम होबाय दिनै हस्पिटालाव बेनिफ्राय बिमायाबो टिबि दंमोन नालाय दा गथ'आबो बिराद दुरबलनो गथ'खौबो बेबायदि जागोन बायदिसो होननानै बुंदोंनो डक्टरा आयु बेसेरा एफा गोरलै गथ'आनो मा बेमार बेफोरलाय माबायदि बेमार बेलाय बे गुजुनाय थै गोबानाया नामा औ गथ'आ उदैयाव थानाय समावनो बिमाया जादोंमोननो बेमार दा गथ'आबो सनबाय बायदिसो होननानै बुंदोंनो बेखौनो लोगोआ खिन्थाहरदों गाबहरदों ए गाबा माथो खालायनो दिनै हिन्जावाबो बेमार जाबायबा दा जोनोम जागोदान गथ'आबो बेबायदि जाबायबा गाबा माथो खालायनो बेखौनो आंनाव फैसा दाहार एसे बिहरदों दङबा हरथ' उनाव होगोन होननानै थाबाथ' हरनो हायो दिनै दालाय जोंहाबो फैसायानो गैया माथो बबेनिफ्राय हरनो दा बे मैया बोरमा फाननाय 5,000 बेखौलाय नों फातनायावसो थांनो दोनाखै होमबा बेनोथ' जादों र' बिसोराबो मोसौ फाननो नागिरदोंमोननो दा थारमाने जल्दिलाय अबावथो मोननो कास्टमारखौबो मोनाखैनो दा दङबा हरथ' आं उनाव होफिनगोन मोसौ फाननानै होननानै बुंदों फैसाखौ नांथारगौ जादोंनो इमारजेन्सि जेरावबो मोनाखैनो बे जोंफोरबायदि गैजा रोङि मानसिनालाय बेनो आरो प्रब्लेमालाय माबा मोनसे बेमार जाबा बेमार देखायनोनो फैसायानो थोआ जायो फैसायानो थाहैया जायो आरो गैजा रोङि मानसिनो मानसिफोरा दाहारबो होनो नागिरखायाना बेनोथ' दा मा खालायनो सानदों आं दा गथ'आबो बिराद दुरबलनो दा डक्टरा बुंदोंनो इमारजेन्सि लांनांगोन होननानै होनबालाय हरथ'नायानो हामसिगोन खोमा नोंनो उनाव होफिनगोन होनना बुंदोंबालाय मोसौ फाननानै मानसियाथ' होफिनगोन र' गाज्रि नङा होनबालाय जेबो उफाय गैयाबालाय हरथ'दो नों खालि बुं आरो आंनोबो थाब नांगोन एसे थाब हरनो नाजा होननानै औ दे होमबालाय बेबायदिनो खालायनोसै बेसेरा थाबनो हामनायमोनबालाय हामगौमोन बे गोरलै गथ'आलाय जोनोम लादोंल'सो मा बेमार लानानै फैलायखौ इसोराबो मैया खालायसैहाय हा थांनो होननायालाय माथो जाखो अबाव आयु बावलायबाय नामा नोंलाय माथो गाबोनलाय माबायाव थांगोन होनना बुङाखैमोन फाथायाव थांगोन होननानै अबावथो मानसियानो माथो टिकेटबो दानो थाखाय जेरावबो थाखाय थांला नामा आयै माबा आं नोंनो खिन्थानोसो बावगारदों गाबोन थांनाय जानाय नंला थांनो हानाय नंथ'ला हे मानो थांला आंलाय जल्दि माबारै थां होननानै बे फाग्लियाबा गथ'खौ मा खालायखौ नोंखौ माबारै थांदों होननानै आं बोरमाखौ जल्दि फानबाय माथो जालायखौ मानो थाङा जालायखौ थांगोन होननानै सानदोंमोनलै आयै मोनसे गिदिर प्रब्लेमाव गोग्लैबायना आयौ मा प्रब्लेमहाय ओइ आंनि सासे लोगोना हिन्जावाबो गथ'आबो बेमार माबा टिबि बेमार जादोंनो गुजुबानो थै गयोनो हे बेनिफ्राय थैबाय नामा है थैयाखै नोंबो जानला मोनला बुंलाबायो हा माथो होनबालाय नोंलाय बेबायदि बुंबाय आंलाय माथो मायबासो जादों नामा बिराद गैजा रोङाना जोंफोरनि बायदिनो बेसेरा फैसाखौनो मोनाखैनो गथ'आबो जागोदानसो जादोंल' गथ'आबो बेमार बिमायाबो बेमार दा अबेबा बै गुवाहाटियाव अबावबा देखायनो बिनिफ्राय फैसा नांगौ जादोंमोननो जेरावबो दाहार बिबाबो मोनैनि आं नोंनि बोरमा फाननाय 5,000खौनो होथ'बाय दा गावहा दिहुनना होफिनगोननो फैनानै मोसौ फानबोला ए बेबायदिसो जादों आगोलनिफ्रायलाय नायजायाखैमोननो एसेबां गिदिर बेमार लानानै माबायदि थाबाय थानाय मोनथिया मा खालायनायथाय होफिनगोन ना होफिनानो फैसाखौ होफिनगोननो मोसौ फानबानो नङा जेनेबा मदद खालायनोथ' मोजाङानो दिनै दा गैजा रोङि मानसि गावबा गावनो मदद खालायलायाबाबो उफाय गैया थेवबो दा जोंहाबो प्रब्लेमाव गोलैना दंना फिसा नों फैसाखौ बियो आरो माबारै जेनेबा हस्पिटालनिफ्राय फैखांबा बिगोन र' होखागोन बियो बेबायदि नंखाया बै आंहाबो पेनसन जाना दंना आबौखौ लानानैनो बे फाग्लिया मा खालायदों मा मादोंथाय नोंलाय बिहामजोखौ फन खालायबावाखै हमिखाय खालायाखै आं खालायबाय थानाय खेबसे खबर ला माबोरै दङ खालायगोन र' दाहाय खेबसे औ खालायनाय दा हिनजावा हख्राबाबो गथ'बोथ' दंखायोना गथ'खौथ' खबर लानांगोन नङा होमबा औ आंनाथ' उदैया मोजाङैनो सागाथारबाय माथो
लोंफिनजासिगोन नामा? बिराद लोंनो लुगैथारदों आं। थानो हाया हाया मोनथारदों। बिराद लोंनो लुगैथारदों आं। माबायदि थानो आं लोङालासिनो दा? हाथारला आं थानोनो। डक्टरा लोंनो होआखै। खेबसेल' लोंनाय नायबा जेबो जानाय नङा खोमा। नि उदैया साफिनगोन। आरो डक्टरा बुंदोंना लोंब्लाथाय प्रब्लेम जानो हानाय होननानै। मानो बेबायदि बुंनांगौदि बियो? मा जानोखाय? प्रेगनेन्टबानो माबा लोंनो हाया नामा? आंलाय माथो एसेबां मानसिफोरखौ लोंनाय नुसोयो। प्रेगनेन्टबाबो माथो लोंसोयो माथो सुजियालाय लोंसोयो। बिबोलाय माथो प्रेगनेन्ट। बिनालाय माथो जेबोआनो जाया, उदैबो साया। आंलाय माथो लोंनो हाया? डक्टरफोराबो ओरैनोसो बुंलाबायो खोमा। बेनिफ्राय दा बेसेबां लोंनो गोसो जाथारदों। थेवबोलाय दाबोलाय अबावथ' मोननो। दाख्लै रागा जोंनानै लोंला होननानै गारहरजोब्बाय। दा लाबोना दोननायबो गैया न'आव। आरो ओजों सान्थिया नुबा बेसेबा रायगोन। आंखौ बुंगासिनोसै आरो। लोंबाय थाबोला हर गेजेर गेजेर फैबोला रनिया गाबसोयो, आं नायनो हाला, सहायनो हाला, आं नोंसोरखौ गारना थांसिगोन आं होननानै दाख्लै बुंदों माथो रागा जोंनानै। दा सान्थिया थांबोला आंलाय सोरखौथ' मोनबावनो सान्थि बायदि फोथायजाथावना मानसि। मा खालायनो दा आङो? एसेल' लोंबा जेबो जानाय नङा खोमा। गाबोन सान्थिया थांबोला सिरि सिरि लोंखोमागोन नामा? सान्थियाथ' गाबोन सानाव न'आव थांगोन होननानै बुंदों। औ, बे समावनो एसे लोंखोमानांगोन आं। नङाबा आं गोसोखौ सान्थि मोननाय नंला। बे जौनि मोदोमनाया आंनि खर' मेलेमाव हाबजोब्बाय। आं एसेबां हरखाबनो गारनो हाला बेखौ। दिनै एसे, गाबोन एसे बेबायदिनो गारलांसिगोन आं। बेबायदिनो हरखाबनो गारनो हाया आं। अबाव थांनो नागिरदों नोंलाय मेकआप माखासेखौ फोननानै? आं हले मोजां खामानियाव थांनो नागिरदों दे आयै। आंखौ दिनै जानला मोनला बुंखानाङा, रायखानाङाबो। मा मोजां खामानिहाय? आयै, आं सासे सेंग्रा लोगोआवनो थांनो नागिरदों। मा? सेंग्रा लोगोआवनो थांनो नागिरदों नों गालि? अबेनि सेंग्रा? दाखालि बावै गारियाव लोगो मोन्दोंमोन आं बासाव। हा, दाखालिल' लोगो मोननाय बे बासाव लोगो मोननाय सेंग्राखौनो दा लोगो हमनो थांसै नोङो? फाग्लिनो? आं बुंदोंना आंहा दिनै गोसोआ बिराद मोजांखा। बिराद टेनसन फ्रि जाखादों आंहा दिनै। जानला मोनला बुंनाङा होनना बुंखादोंना। अबावबा थांनो नागिरनायफोराव मानो रागा फोजोंनो नागिरो आयै नोङो? मानो एसेबो बुजिया नों फिसाजोखौनो? हा, नोंखौलाय अबावबाथ' रागा जोंखौ आङो? दा नों सोर सेंग्रा थिफुलाखौ लोगो हमनो थांनो होनदों? नोंहा बैसो गैलाना बेफोरखौ खालायथिंबाय थानो। जाम्बि बिमा, जेबो मिथिया नोङो। सेंग्रा गोरलै नङा, आंनिख्रुइ गिदिरसो। 37 ना 38 जाबायनो। हाबा जायाखैनो, हिनजाव मोनाखैनो। मानसिया नायनोबो मोजांखा। आरो नै आयै, साख्रि मावनायसो आयै। नङा फाङानो फोथायथाराहाय आं। सोरखौ बासाव लोगो मोननानै मा लोगो हमनो थानो नागिरदों? थगायदोंसो बे। थगायाखै। आं बेनि डिटेल्सफोरखौ गासिखौबो मिन्थिखाजोबगौ। आरो फेसबुकाव नायखादों आङो। बिना फट' दंसोयो बेबायदिनो अफिसनि माबानि। थगायाखै बे। एथ' बैसोगोरासिम बे हाबा जायालासिनो थादों। हाबा जानायसोबालाय नोंखौ थगायदों खोमा। गथ' गथाय गोनांसो खोमा, हिनजाव गोनांसो। आं मोनथिया नामा? आं बुरबक नामा? गालिया बुरबक नङा दे। थां, नोंखौलाय दालाय अबावथो लाखिनो हाबावनो? थांना होननानै नोंलाय बाथ्रा खोनासंगोन नामा? जायखिजाया जेराव मेरावनो थांनाङा आरो। जेराव मेरावनो थांना लोगो हमलाबायनाङा। मानसि थानाय जायगाफोरावसो लोगो हम। टेनसन लानाङा नों बिमा। हमनोसो हालाय लांला आं बे मानसिखौबो। अबाव मा लोगो मोनलाबायो, अबाव मा लोगो हमनो थांनो नागिरदों। गिखांसो आंहा। गोबो नङा दे, थाब फै। बेनो लास्ट दे खिन्थु गालि। बेनि उनाव आरो नों बेबायदि सेंग्रा लोगो हमला हमसि खालायबाय थानांला खिन्थु। लासिं सिंनो सोरबा नुब्ला मा सानगोन मोनथिब्ला आंहा सनमान थांजोबगोन। बेफोरखौ खालायबाय थानांला। आरो मोजांबा हाबा जानानै थांखादो बिजोंनो। बेखौनोथ' नायनो थांनो नागिरदों आरो। नोंहासो माबा बादा होनो नागिरबाय थायो माबा। बादा होआखै आङो, मोजांखौसो बुंदों। जानला मोनला मानसि लोगो हमथिंलाबाय थानाङा बेयाव। मानसिफोरा मोनथिबा मा सानगोन दे बियो? है, मानसिफोरनि बाथ्राखौनो सानो नामा? आं जाबाय बिन्दास गालि। आं रावखौबो सिनायाबो गियाबो। दोन, थां, माबार थां आरो माबार फै। आरो जानला मोनला जेराव मेराव थांनाङा दे, खोन्थाबाय। थाङाहाय। ओमफ्राय आयै, आंखौ मोजां नुदोंना नुवाखै? मा मोजां नुगोन बेलाय? मुफथि बायदि मेकआप फनफबजोबना लादों। गोजा जाथि जुथानो। मा मोजां नुनो बेयावलाय? है, नोंखौबो सोङो नालै। बोरै एंगार थांसै आं। रोनी बाबा, आपको ऐसा नहीं करना चाहिए था। मम्मी को पता चला तो मार खाएगा। मैं करूंगा। अरे रोनी बाबा, ऐसा नहीं कहता रे बाबा। आपने अपने दोस्त को क्यों पत्थर मारा? और मारूंगा। अरे बाबा, ऐसा नहीं बोलता। देखो, मम्मी को पता चलेगा ना तो तुझे मारेगा। क्या हुआ शांति? क्या मम्मी को पता चलेगा तो मारेगा? क्या हुआ? अरे मेम साहब आ गए। वो कुछ नहीं मेम साहब। क्या हुआ? क्या छुपा रहे हो मुझसे? कुछ नहीं मेम साहब। चलो रोनी बाबा, हाथ पैर धोते। रुको, क्या हुआ? सच बोलो। अरे वो, आप
रोनी बाबा का कोई दोस्त नहीं है, अब मारना मत। अरे क्या हुआ पहले बोलो। वो क्या हुआ मैम साहब, वो रोनी बाबा का एक फ्रेंड के साथ वो झगड़ा हो गया, फिर रोनी बाबा ने उसको पत्थर से मारा माथे में, फिर सबको पता चल गया मैम साहब। माखना dengan gitu hah? Iso bungkri dong. Iso bungkri bener nang lagi nama. Dia besok nang sana bukan eh? Nang aku dan sono nang. Ah, bisa apa guna nang? Mancip bra? Oh, itu mancip bra nang? Itu bener अरे मेम साहब मत मारो। माncip bra ya? Oh, itu mancip bungkri Oh, bini dakku bidung nang. अरे मेम साहब मत मारो बच्चा है। साला शांति गया जी रब नोंसोर जोङो शांति थानो मोना आं नोंसोरनि थाखाय अरे मत मारो मेम साहब। साला बिफा फिसा गासैबो न'खर आंखौ लोगो नांनानै साला बुथारनो नागिरदों नोंसोरो। शांति थानो होआ नोंसोर आंखौ शांति दसे थानो होआ। चलो रोनी बाबा चलो चलो लेके जाओ इसको और कमरे में बंद करके रखो इसको। एक बात नहीं सुनता ये इसको इस कमरे में पूरा दिन बंद करके रख दो। एक बात मेरी नहीं मानती, एक बात नहीं सुनता। उन्हें मनाना स्कूल वाला बना नहीं हाँ? साला बिफाजे बिफायरे शांति गैया जेरावबो सालाफोरनि थाखाय शांति गैया आंहा।